अरनबारियाव लांनानै मेगन एख्ल'नानै गारखोमानानै फैयो। हारिमुवारि दिन्थिनाय गासैबो जोंनि बर' न'खराव मा फियो मा फिया मा मावो मा मावा बेफोरखौ गासैखौबो देखायजोबगोन आरो गासैबो थिएटरावहाय लड खालामजोबखाबाय। बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर आरो गोबां जोंनि दैदेनगिरि बिथांमोन दङ। दा गिबियावनो बे हाबाफारिखौ बेखेवनो होननानै बा रेलिखौ जागायनानै होनो होननानै थिनानै होनाय मानगोनां आलासि बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि सार प्रसान्त बर' सारखौ गिबियावनो सिनायथि लानो थाखाय गुरै खावलाय। जाबाय एम्फौ फिसिनाय, इन्दि लुनाय, बर'फोरनि बे जोंनि कालसार बे दानाय लुनाय, एम्फौ फिसिनाय, इन्दि लुनाय बेखौ जोङो देखायदों आरो मा एम्फौआ बे मोनबाय आरो नैबे मोननानै जिनबाय नैबेखौ दा फाननोबो हायो जानोबो हायो आरो थावख्रि बुङोना बेखौ थावख्रि होनो बेखौ थावख्रि होनो बे एम्फौ फिथोबनिनो दा बियो बे फिथोबखौनो रुनानै जोङो ओमफ्राय बिदि थावख्रिजों इन्दि लुनानै जि दायो। बेखौनो जोङो गोबां बिदि मोजां मोजां आगर आरि बानायनानै बाजाराव फानो आरो जोंना बर' राजानि जात्रा गान गोदोनि मा रलाव दं आदैया? दा जों राजायाव दं, बर' राजायाव। औ राजायाव। रानियालाय? रानिया बैसोनाय सान्थ्रि राजकुमारिफोर दं। सोर राजकुमारि सोर रानि? नों राजकुमारि। ओमफ्राय रानियाव राजकुमारिनि लोगो। राजा रानिनि सोमोन्दै फोरमायना हरदो मादैया एसे माब्रै जोङो बेयो मध्यपुरि रायजोनि धोरोमजित राजा। दा बेयो जोंहा बिहारि दंमोन राजाया रानि सानै। दा बे बिहारि सानैनि फिसाज्लाफ्रा गावजों गाव माने राजानि राज उलाफादखौ मोननो लुबैनानै बिफा राज उलाफादखौ सेलायलायनानै बिसोरो बिदिनो बे बिहारि गिदिरनि फिसाला बिर जोहोलावखौ हाग्राबारियाव लांनानै अरनबारियाव लांनानै मेगन एख्ल'नानै गारखोमानानै फैयो। दा बिनिफ्राय बिमाखौबो होखारहरो। जोंनि बे सल'आव बेबायदि दं आरो जोंनि माबाया लेखा मुथि फाल्ला गाना जोंनिया। दा बेखौ जोङो सिगां समाव देखायबाय थादोंमोन। दा एसे आख' फाख' गोलैनानै दङ, अब्लाबो जोङो सम सम मालाबा बिदिनो एडभार्टाइज बायदि हिसाबै होनाय जायो आरो। गोजोननाय थाबाय मादैनिसिम। नोंसिनिया मा जागोन? माइ सौनाय खुनाय। गायहेन जाहैबाय माइ सौनाय खुरनाय। माइ दं ना माबालाय? बे खुरनाय दा बेबायदि आरो जोंनि बर'नि हारिमुवा। आदैमोननिया मा रुल दिन्थिनाय जादों बेवहाय? दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बर' सभायाव बे मेलाव जोङो जोंनि नेरसोनखौ दुलाराय बाथौ गौथुमनि नेरसोनखौ जोङो हानजा सुरनायाव दिन्थिनो आखायाव लादों। दा जों आसा खालामो जोंनि बे बिजनियाव जानाय दुलाराय बे साहित्य सभा गोजोनै जानानै थांबाय। दा बे जोबथायाव बे हानजा सुरनायाव जोङो बाथौ हारिनि दा आसार आखु जोंनि सिबिनाय बेखौ जोङो बेवहाय नेरसोन हिसाबै जोङो दिनै दिन्थिनो आखायाव लादों।